गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों, आरो बेजों लोगोसे जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ बे समावहाय बा नायगिरिफोर जेसेबांनाखि दङ, साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ बे समाव जासिहरबाय। आरो बेजों लोगोसे फोरबो जिसु ख्रिस्टनि अननाय आरो गोजोननायखौबो नायगिरि साफ्रोमनिसिमबो आरोबाव आङो जासिहरनाय जाबावदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम बे समजों लोगोसे बा बे दिनजों लोगोसे गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान मेसेज दिनै आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन, आरो नायखांनायनि उनाव जे गोथार बाइबेलनि रावफोरखौ, गोथार बाइबेलनि सिरि लिरजानाय बाथ्राफोरखौ जे आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनो थांगासिनो दङ, बे लिरजानाय रावफ्रा नोंथांमोनजों रायज्लायगोन बा नोंथांमोननि गोसोआव खोथा बुंगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरबावदों। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै बे मोनसे फिसा टपिकनि सायावनो नोंथांमोनजों आङो दिनै बेखौनो सावरायनो आखायाव लादों। बेनो जाहैबाय what does Bible say about jealousy eyes or envy eyes? दे मेगन सानायनि सायाव बा मेगन गोसा सोरखौबा मेगन सानायनि सायाव जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंनो थांगासिनो दङ, दिनै बेखौसो दिनै नोंथांमोनजों आङो सावरायनो सानदों। दिनै मा बुंदों बेनि सायाव ना। दिनै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, संसाराव थांनानै थानाय समाव जोंनाव दिनै बेबायदि जोंहा दिनै सुबुं, जों दिनै बेबायदि मानसिफोर ना, सोरनिबानि मोजांखौ नुयोब्ला जों मेगन सायो, नायनो हाया, हिंसा जायो, लब जायो आरो बायदि बायदि दिनै जों खालामो ना। दिनै बेफोरनि सायावनो जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंदों, इसोरनि बाथ्राया मा बुंदों, बेखौनो जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नोंथांमोनजों बेखौनो दिनै मा आङो रायज्लायनो दिनै आं सानदों। नोंथांमोना मिथिगौना, मेगन सानाय होननानै बुङोब्ला जों साफ्रोमबो दिनै मिथिखागौ, बेखौ एक्सप्लेनेसन होआब्लाबो दिनै जागोन। नाथाय जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव मोनसे बाथ्रा बुंदों, जेसेबां समसिम जोंनि बे मेगना गाहामै मोजाङै थागोन अब्ला समसिमहालागै बे मेगना जोंनि मोदोमनि देम्फ'नो, जोंनि मोदोमनि स्रां होग्रा मोनसे देम्फ' बादि। दिनै बेखौनो मोनसे बे टपिक दिनै आङो लानानै फैदों, मेगन सानाय। दिनै जों जुदि सोरखौबा मेगन सायोब्ला आरो बे मेगना जोंनि मोदोमनि देम्फ'ब्ला आरो जोंनि बे मेगन सानायानो, बे मेगनजों नुनानै नायनानै सोरखौबा हिंसा खालामनायानो, सोरखौबा सोरनिबानि सायाव मेगन सानायानो मोदोमनि देम्फ' जानो हागौ, नाथाय इसोरनियाव बियो मा देम्फ' जानाय नङा, बियो खैफोद आरो खोमसि दिनै जोंनि मोदोमनि सायावसो दिनै लाबोगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना बेखौ मिथिगौना? Dear friends, most of times our Bibles it teach us it's very important things in our Christian life. Not only that, who are following the holy words, they are the very wise in this world. I believe and hope and I think. Dear friends, नोंथांमोना मिथिगौना, गोबांथार समावनो इसोरनि बाथ्राफ्रा जोंनो गियानफोर फोरोङो, आरो जायफ्रा बे गोथार बाइबेलनि लिरनाय बादि दिनै सोलियो थाबायो बिथांमोना गियानि आरो इसोरनिफ्रायबो बिथांमोना बोरखौ मोननो हाथारो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव आङो गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै आं खोनासंनो सानबाय। थ' आङो बेखौ फरायनानै खोनासंहोनि, बेखौ मोननो हागोन जाकबनि 3 मालाबनि 14, 15 and 16 सिरि। आं बेनिफ्राय फरायनि, बेखौ नुबाय नोंथांमोना, मबाइल एप बाइबेलनिफ्राय आं फरायगोन। मा James chapter 3 verses 14, 15 and 16। आं फरायनानै खोनासंहोनि मा बुंदों। ओरैबायदि लिरदोंबाव, नाथाय नोंनि गोसोआव मेगन सानाय, जेंना जानाय आरो गावनिखौल' नागिरनाय दङब्ला नोङो आंहा गियान दं होननानै दुबगां खालामनानै नोंगौनि जेंना फाब दाखालाम। नै 14आव दिनै बेबायदि बुंबाय, 14 सिरियाव मा होननानै खोनासंबाव, नाथाय नोंनि गोसोआव मेगन सानाय, जेंना जानाय आरो गावनिखौल' नागिरनाय दङब्ला नोङो आंहा गियान दं होनना दुबगां खालामनानै नोंगौनि जेंना फाब दाखालाम। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना मा खोनाखो? जों मा खोनाखो? मेगन सानायनि सायाव जुदि जोंहा बेबादि दङब्ला मा होननानै बुंदों? गावनिखौल' नागिरनाय दङब्ला, जेंना जानाय, मेगन सानाय दङब्ला नोङो आंहा गियान दं होननानै दुबगां खालामनानै नोंगौनि जेंना फाब दाखालाम। मा बुंदों? आं बेखौ गोथौ बिजिराब्लाबो नोंथांमोना गोथौयै बुजिबाय, मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं मिजिंथि हरदों। आं बेखौ बुंनो थांला। आरो आङो 15 सिरियाव मा लिरदों फरायनानै खोनासंहोबावनि, बे मेगन सानायनि सायावनो। बेबायदि गियाना सोरगोनिफ्राय फैया, बे संसारनि इसोरखौ मिथियैनि आरो सैताननिफ्रायसो फैयो। बेबायदि गियाना होनदों, बेबायदि जेंना जानाय, मेगन सानाय, गावनिखौल' नागिरनाय, बेबायदि गियाना होनदों सोरगोनिफ्राय फैयानो। मानिफ्राय फैयो? बे संसारनि इसोरखौ मिथियैनि आरो सैताननिफ्रायसो फैयो। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो बिराद सिरियासै बे बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंदों। आरो जोबनाय सिरिखौ फरायनानै खोनासंहोबावनि, मानोना जेराव मेगन सानाय आरो गावनिखौल' साननाय दं, बेयाव दावराव आरो इनाय मानियानो थायो। Once again, मानोना जेराव मेगन सानाय आरो गावनिखौल' साननाय दं, बेयाव दावराव आरो इनाय मानियानो थायो। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै नोंथांमोना मा खोनाखो? जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंखो बे मेगन सानायनि सायाव? दहाय आङो बुंदोंमोन एसे गिबियावना, बाइबेलावबो लिरदों, जोंनि बे मेगना जेसेबां समसिम गाहामैनो मोजाङैनो थागोन, जोंनि मोदोमनि देम्फ, जोंनि मोदोमखौ स्रां होग्रा, जोंनि मोदोमखौ हेल्दि लाखिग्रा जोंनि बे मेगना। नाथाय मेगन सानाय दङब्ला बियो मा खालामगोन? जिउआव जोंनियावहाय नोंथांनियाव खोमसिखौ दिनै लाबोगोन। सोरनिबानि सायाव मेगन सानाय, हिंसा जानाय, गावनिखौल' नागिरनाय बे जिनिसा दङब्ला जानो हागौ जोंनि बे मेगना मोदोमनि देम्फ, नाथाय जोंनियाव बेबादि मेगन सानाय, हिंसा जानाय, गावनिखौल' नागिरनाय दिनै बिदि दङब्ला जोंनियाव मा लाबोगोननो? दावराव दावसि, फाफ, आरो मा लाबोबावगोननो? इनाय मानियानो थायो, इनाय मानिखौनो दिनै लाबोगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो दिनैनि बे भिडिअआ ख्रिस्टियानफोरनि थाखायल' नङा, संसाराव जेसेबांनाखि दिनै थांनानै दङ, थांनानै थानाय साफ्रोमनिबो दिनै बे रावफ्रा। आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला बेसेबांबा मोजां बाथ्राजों दिनै बेखौ जोंनो होदों। इसोरा दिनै बे बाथ्राखौ दिनै जोंनो होदों। बे बाइबेलखौ सोरबा मानसिया गोसो जानानै लिराखै, बे बाथ्राखौ लिरदों जेब्ला इसोरा गावजों सायख'जानाय मानसिखौ ना गोबाव समनि उनावहाय बेनि गोसोआव बा बेखौ बुंनानै बे बाथ्राफोरखौ दिनै लिरहोदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै बाइबेला दिनै बेबायदिजोंसो दिनै लिरजानाय। थ' बे समावहाय जों खुब गाहामथारै मोजांथारै खोनाबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना, दिनैनि बुहुमावहाय जोंनि गोबांथार जोंनि समाजाव, जोंनि गामियाव बा जोंनि न'खरफ्राव, जोंनि देशफ्राव दिनै बेबायदि मेगन साज्लायनाय दिनै जोंनियाव दङ। जोंनियाव दंसै। नाथाय बेबायदि मेगन साज्लायनाया दिनै जोंनियाव दङब्ला मा जागोननो? बियो नंगौनि जेङा पाप खालामनाय जागोन। आरो मा होनदों? आरो बेबायदि मेगन सानाया सोरगोनिफ्राय फैया, बियो बे संसारनि सैताननिफ्रायसो। आरो दिनै बेल' नङा, आरो बेयाव दावराव आरो इनाय मानियानो थायो बेबायदि थायोब्ला। बेनिखायनो दिनै बेबायदि थानायनि थाखायनो दिनैबो जोंनि समाजाव, जोंनि गामियाव, जोंनि न'खराव, जोंनि मण्डलियाव मा होनदों जोबनाय सिरियाव? दावराव आरो इनाय मानियानो दिनै बुंफबनानै दङ। अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै रिकुवेस्ट खालामदों, बेनिफ्राय जोङो गावखौ गोजानाव दोननो नांगौ आरो इसोरनि बोरनि सिङाव जोङो थानो नांगौ। नङाब्ला बेबायदिया जोंनियाव दङ थायोब्ला, बेबायदि मेगन सानाया जोंनियाव थायोब्ला, नायदो माबायदि समयसा दिनै जोंनियाव फैयो। अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बे गुसुं भिडिअनि गेजेरजों आङो गोथौ एक्सप्लेनेसनाव थाङाखैब्लाबो बे भिडिअनि गेजेरजोंनो जायफ्रा खोनाबाय ना मिथिबाय आरो खोनासंबाय गाहामथारै बे गोथार बाइबेलनि सिरिफोरखौ, आसा खालामो खुब गाहामथारै बुजिबाय मिथिबाय। आरो दिनैनिफ्राय सोरबा जुदि सोरनिबानि सायाव हिंसा, मेगन सानाय, गावनिखौल' नागिरनाय दिनै दङब्ला बेफोरखौ दिनैनिफ्राय ज्राब गारगोन आरो मोजां गोसो लानानै मा इसोरनियाव बा संसाराव गाहामथारैनो थांनानै थागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरदों। नङाब्ला मा होननानै बुंदों? जेंना जानाय आरो गावनिखौल' नागिरनाय, मेगन सानाय दङब्ला मा होननानै बुंदों मिथिबायना? नंगौनि जेंना पाप खालामनाय जागोन। अनजाग्रा ख्रिस्टाननि लोगोफोर, जों दिनै रावबो पापखौ दिनै जों लुबैया, पापसि दिनै जों जानोबो लुबैया ना। दिनै जों साफ्रोमबो मोजां सुबुं, मोजां मानसि जों दिनै जानो लुबैयो। बेनिखायनो जुदि नोंथाङा मोजां मानसि जानो लुबैदोंब्ला, जों जुदि मोजां मानसि जानो लुबैदोंब्ला दिनैनिफ्राय फैदो सोरनिबानि सायाव हिंसा जानाय, सोरनिबानि सायाव मेगन सानायखौ ज्राब गारनानै इसोरजों हामजा जानाय, मानसिजोंबो मोजां मोनजानाय जोङो जादिनि। अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरबाय। आरो दिनैनिफ्राय साफा साफा मोजां मानसि, मेगन सानो रोङै जागोन होननानै गेदेरथार नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै बे गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै।